저걸로 돼. 야, 바로 가자. Wah, nol sih bus kang wah. Ini sini महाराज मानिक्य बहादुर ने THWIMANI साल 76 तम जबिने THWIMANI 76 वर्ष हुँदा आफ्नो सबै सुन्छ र खुमलङ जसिने खुमलङ मेन एउटा नियर जगाना Ambai ini Paiman dah pajak o am sini joto nakuk deh bukuk semua deh bu sini o Pandawa cikon te Pandawa Paiman dah pajak sini Honorable EM Kamal Palai sini Honorable EM Rajesh Tripura deh bu sini MDC Abram Ganang Kones Diploma sini X EM Abram Ganang Chandra deh Rupini deh bu sini YTF ni leaders row DWF ni leaders row o am sini joto takuk tei bukuk sono amjama rowoi tini jeng sikon to ni bisi tei phane jeng Maharaja BIKRAM THWIMANI salno jeng palai lekha tabok bai 76 year kawai thangkha jeni Maharaja BIKRAM THWIMANI jeng ek somoyo mahai thangkha jeni raja Maharaja rokno jeng hayamang sadakmani khanawai phaikha jeni Maharaja rok asaimani THWIMANI bono jeng ek somoyo bawai thangkha jeng ADC hapang phaimani yagolo jeng sini ADC bo Maharaja BIKRAM asaimani salo jeng holiday bo declare khaikha tei mahaike jeng THWIMANI salo bo jeng thangnai bosoro bo sikon te khapano palaikha phainai salo bo jeng palainani nangnai palailai tanike jeng sini sinimo sini Maharaja baisi jeng jotono salai tongo 184 जना राजा महाराजा चिनी त्रिपुरा हाव शासन खायि थांखा अमन बायछि जों चिनी हा होनै आसो गर्व खायि प्राउड खायि जों गसिबै दंमानि एक समयो जों बावै थांखा जे चिनी राजा रगनो कार्ल मार्क्स नि जन्मदिन पालायबो लेनिन नि जन्मदिन पालायबो दैबो गोबांमा फादार हास्तेनि बा बिच्छनि महापुरुष रगनो चिनी हास्तेबो फोर्स खायि जोंनो सिरजाखा पालाय रजाखा अमहाय ngoi थांखा हेबा जों ताबो हिस्ट्री न जों रिवाइट खायबनि नांनाय दैवाइसा जों किफिलै तबनानि नांनाय चिनी महाराजा प्रदुर किशोर नि नेतृत्वे जों ताबो चिनी लाइबुमानो हायने हाय किफिलै तबलायनायनि बागै जों साखथालाय दङो साक्सेस होनाय जों आसा खालायो तानेके जों पहिलावो जों चिनी मुनो सिग्रानि नांगो दिनै जों Maharaja BIKRAM no siniliya
boni amolo जों त्रिपुरा हास्ते बुसुक डेभलप उंनि तंमानि उंखा आफ्रो जरावो समसामयिक कालो जोंनि त्रिपुरा भारतबर्षनि जतनि छाय डेभलप को अमाहायखे आगोय तंमानि जोंनि महाराजा बीर विक्रम मॉडर्न आर्किटेक्चर होनै होजागो आगरतलानि पूरा शहर बनि डिजाइन खालायो रोडनि डिजाइन खालायो अमाहायखे खाय थांमानि बनि आमलो स्कुल सारा त्रिपुरावो जे स्कुल तंमानि समसामयिक कालो भारतबर्षनि कुनो हास्तेवो अमाहाय स्कुल करै जोंनि त्रिपुरा सालुकुरावनो लेखा फोरोंनायनि बागै शिक्षा बेबस्थानो उन्नयन खालायनायनि बागै आजरावो 200 नि साय गोबां महाराजा बीर विक्रमनि आमलसि शहर अंचल 200 नि साय स्कुल गोबां जोंनि महाराजा बीर विक्रमनि आमल चाइते एयारपोर्ट दंमोन दिनै जों कायसे एयारपोर्ट नुसिगौ महाराजा बीर विक्रम एयारपोर्ट ताबक नंमानि ते तीनटा कमावै थांखा दिनै जोंनि महाराजा बीर विक्रम टेक्सा कदक थांखा हिंके बो दायति नो चराइगो नो थेवि थांखा 39 बছर नो बजरि ते 20 बছर बा 30 बছर थांखा हिंके दिनै जोंनि त्रिपुरासानि लुकुरक ताबहाय जों जालो मा तंगला खामो बनि वानसोमो बनि नाहरमो बनि त्रिपुरासानो रखा खायनायनि डेभलप खायनायनि बनि वानसोमो जे महाराजा जोंनि पंचत्रिपुरनि रिजार्व खायकलां माने अ जागाव फाटार हास्तेनि कुनो लुकुरकनो तंथाय मारया हाय होनै रयकलां माने दिनै बनि आइडियोलॉजी बा एडीसी इंखा दिनै एडीसी जोंनि त्रिपुरासानि बागै छना जाखा फैयाबा जों जे भारतनि संविधाननि मुताबिक दिनै मा थाइदंमान दं मा यांगै दं अ जराव जों हास्तेनि जत लुकुरक सिलायबानि नांगो बुसिलायबानि नांगो बैलाव जों चिनि चिनि मुंनो मा सिनि ग्रानाय बनि फराय जों प्राउड फील मा खायनाय ए जों चिनि राजनो गिफिलैनानै बागै महाराजा बीर विक्रमनि आइडियोलॉजीनो जों सोलोङै थांलायनाय आं जत लुकुरकनो हायनो हाय कबकनानै मोसुगो फायदि जों चिनि चिनि मुंनो दैबो फुवारलायनाय आसुक सावैनो जतन हामबाय खुलुमबाय